गोमखांफुरि गामियावहाय बैसागु बरायनाय जानोसैलाय जोंना हारिमुखौ लाखिखायो बोसोरे 1 थारिखआव जोंना बैसागु बरायनाय नियम दङ माने आङो थाबाय थानाय जायामोन देग्लाय थाबाय आरो माने आंहा मन्दिराव होसोनांगौ जायोमोन ओमफ्राय नै 25 बोसोर जानायनि सिलभार जुबलि खुंथारनांगौ जाहैदों दा गोगोम बरायलांगोन नायलांबाय थादो होनबा दा लोगोफ्रा बेनारा नै जोंनि गोमखांफुरि गामिनि बेनार बयबो नायजोब लोगोफ्रा माने सोलोंनो हागोन नोंथांमोननि जायगायावबो हारिमुखौ लाखिनायनि नै ओमफ्राय जोंनिनो फटक गोजा जाहैबाय आरो बावहाय कालचारनि मानसि जाहैबाय बेवहाय रायजो जाफैनाय मानसिफ्रानो गासिबो कालचारनि मानसि जोबखा कालचाराव गोग्लैजोबदों ओरैबायदि गोगोम गाननानै जोमनानै बरायो बाहाय सिख्लाफोर माखासे रं नाम्बार नेग्रा दङ गग्लस गोसोम गोसोम गानजोबथारनाय रं नाम्बार नेग्राफ्रा हनै फाग्लिफ्रा ओइ माहा थांगोन रं नाम्बारालाय आंनि न'नि साहा गाबनायानो नोंहालाय मानो खारखो जानो आच्छा बैसागु जानो फैबाय बैसागु जानो फैदों नायलायबावदोंसो जोंनि गामिनि बैसागु बरायनाय गोमखांफुरि गामिनि
गामिया ओमफ्राय नै जोंनि गोमखांफुरि गामिया बे बावहाय जयग' होगोन आरो मन्दिरावहाय बिराद गिदिरखा जोंनि गामिया रंगिना संगिना रंजानानै लामानिफ्राय बरायबोयो। दिनै 24 बोसोर जाबाय 24 बोसोर ना 25 बोसोर सिलभार जुबलि खुंबाय बोसोर गोदानजों।